जौसे कौटिखौ जोङो 5,000 जननो दा बिटिसि लाइमोनफोरनो होनाय जादों नाथाय जोंना बिटिसि लाइमोनफ्रा 5,000 जनल' नङा जों उन समावबो होबाय थागोन। जोंहा बिटिसि सरकार बेखार जेंनाफोरखौ जोंहा बिटिसि ओनसोलाव फोजोबस्रांनो थाखाय जोंहा होनाय जादों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैयानि दिनाव गोबाङानो रंजानाय मानाय UPPL दोलोनिफ्राय रंजानायखौ नुदों। लोगोसे मैयाहाय बिजनीयावहाय BPFनि मोनसे रेलिबो जादोंमोन। बावहाय रेलियाव मैया थांनो हानाय जायासै माखासे उसुबिदानि थाखाय। जेखियानो जाला मैया बिजनीनिफ्राय सासे BPF दोलोनि लाइमोननिनो 2 लाखनि सायाव माखासे बाथ्रा जों भिडिअ खालामनानै हरनाय दं। बेखौ जों एसे रायजो राजानो एसे फोरमायनि। खुलुमबाय दासिमबो मोखां बिजाब नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै जोंना BPF दोला सरकाराव फैफिननाय लोगो लोगो जोंहा गोबां सुबिदा जाना होदों। जेरै लाइमोनफोरनो जोंहा 100 कौटि रां होनाय जादों। बे 100 कौटि रांनि गेजेरजों जोंहा लाइमोनफोरा माखासे सुबिदा खालामनानै लानो हानायनि थाखाय जोंहा बे रांखौ होनाय जादों। जाययाव जोंना गोसो गुदुं दं बेफोर लाइमोनफोरा जोंना सोलिनो थाखाय खाबु मोनदों आरो बेजों लोगोसे जोंना आइजोफोरनि थाखाय बैसोगोरा आइजोफोरनि थाखाय 40 कौटि रां होनाय जादों। बे 40 कौटि रांनि गेजेरजों जोंना आइजो माहारिया जोंहा जाहाथे गोहोआव फैफिनो बा गोहो बांहोनानै गाव गावनि आथिंनिफ्राय जेनेबा गसंनानै राहा लामा दिहुनना लानो हायो। बेफोरबायदि अनसुंथाइखौ जोंहा बिटिसि सरकार बेखार जेंनाफोरखौ जोंहा बिटिसि ओनसोलाव फोजोबस्रांनो थाखाय जोंहा होनाय जादों। जाहाथे गासिबो सुबुङा जौगालांनो हायो। 100 कौटिखौ जोङो 5,000 जननो दा बिटिसि लाइमोनफोरनो होनाय जादों नाथाय जोंना बिटिसि लाइमोनफ्रा 5,000 जनल' नङा जों उन समावबो होबाय थागोन। दा मोनाखै होननानै बिथांमोना सिन्था जानो नाङा। जों उन समावबो बेफोरखौ गासैखौबो सुस्रांजोबलांगोन, लासै लासैनो होनाय जागोन। जोंना लाइमोनफ्रा बेफोरबायदि सुबिदा मोनोबासो, लाइमोनफ्रा आथिङाव गसंथानो हायोबासो, लाइमोनफ्रा दावगायोबासो जोंना बिटिसिआबो जोंना दावगालांनो हागोन। लाइमोनफ्रा दावगायोबासो सुबुं समाज गासिबो हारि एबा दावगालांनो गोजौआव थांनो हागोन।